खुलुमबाय लोगोफोर। पाकिस्ताना गैला। पाकिस्ताना चाइनिज माल लानानै मोनसेबो एटेकखौनो लाखिनो हायासै। पाकिस्ताना आरोबाव मैया मोनायाव जोंनि भारतनि गोबां बाहागोफोराव ड्रनजों एटेक खालामदोंमोन। माखासेफोरा बेरदों आरो जोंनि भारतनि माखासे सरासनस्रा सुबुंफोरा जोखोम जादों आरो माखासेफोरा जिउ गोमादों। साबेसे जिउ गोमादों बेखौबो जोंना खोन्थाखायो, साबेसे जोखोम जादों बेखौबो जोंना खोन्थाखायो, नामफोरखौबो लिरना खोन्थाखायो आरो दाहाय क्लियार खोन्थानाय जागोन। बेफोरखौ साबेसे जोखोम जादोंमोन बेफोरखौ गासैखौबो खोन्थानाय जागोन। आरो बिनि उनाव मैया हर गेजेराव जेब्ला पाकिस्तानी आर्मिफोरा उन्दुलांगासिनो दंमोन, बै समाव जोंना इन्डियान एयारफर्सआ पाकिस्तानाव हाबनानै एयारनिफ्राय डाइरेक्ट ग्राउन्डआव एटेक खालामदों। पाकिस्ताननि गंथाम एयारबेसखौ पाकिस्तान एयारफर्सनि एयारबेसजों लोगोसे माखासे एयारबेसखौ डिस्ट्रय खालामदों, सिलिंखार खालामदों। पाकिस्ताना हाब मा जाखालै जादों। बिसोरनि एयार डिफेन्स सिस्टेम, बिसोरनि मा सिस्टेम दङ जेबो पात्ता मोनासै। उनाव एटेक खालामखांनायनि उनाव इन्डिया जेब्ला एटेक खालामनानै बिसोरनिखौ डिस्ट्रय खालामनानै फैयो, अब्लासो पाकिस्ताननि आर्मि चिफ बियो प्रेस कनफारेन्सआव होनानै बे जाथाया नंगौ, जोंनि गंथाम एयारबेसखौ भारतआ एटेक खालामना गालांबाय होननानै सिमान लाबाय। फोजादोंसो बिसोर उन्दुगासिनोसो दंमोन जानो हागौ, पात्ताखौ मोनाखैमोन जानो हागौ। फोजानानै बे निउसखौथ' होखानांगोन, कनफारेन्सथ' लाखानांगोन। दा बेनिखायनो फोजाबाय बेखौ आरो फोजानानै दा बेखौ बुंनो होबाय। नाथाय गंथामल' नामा ना बेनि बांसिन बेखौ दा भारतआ क्लियार खालामगोन, दसे उनाव क्लियार खालामगोन। दा टाइमा जागासिनो दङ 9:30 आरो 10टासोआव बा 11टासोआव जोंनि भारतआ गासैबो एटेकखौ लानानै फोरमायगोन होनना बुंदों। गंथामनि बाराबो जानो हागौ, बेखौ दसे नेथ'बानो जाबाय। नाथाय पाकिस्ताननि बुंनाय बायदिब्ला आरो मिडियाफोरनि बुंनाय बायदिब्ला पाकिस्ताननि गंथाम एयारबेसआव मेजर एटेक जादों। गोबां कौटि थाखा रांनि पाकिस्ताना लस जादों। दा बेफोर एयारबेसनि मुंखौ आं खोन्थागासिनो दङ। गिबियावनो दङ रावलपिन्डीनि नूर खान एयारबेस, बे जाबाय पाकिस्तानी एयारफर्सनि एयारबेस। पाकिस्तानी एयारफर्सनि एयारबेसखौनो सिलिंखार खालामबाय, डिस्ट्रय खालामबाय। अब्लाबो पाकिस्ताना जेबो पात्ता मोनासै। आसरित, ओरैबायदि मूर्खनि होनबाथाय पाकिस्तान हादरावनो दङ। दा माखासे आरो बलुचिस्तान लिबारेशन आर्मिफोराबो जोंनिफ्राय एटेक खालामगासिनो दङ आरो BLA आर्मिफोराबो जोंनि भारतनि एटेक खालामनायखौ नुनानै सोरबा डेन्स खालामदों, रंजादों। बेखौथ' नोंथांमोना मैया नुखाबाय। दा बिदिनो गोबां हादोरफोरा जायबा पाकिस्तानखौ मोजां मोना बिसोरो मोजां मोनदों आरो पाकिस्तानखौ डिस्ट्रय खालामनो थाखाय थिनदों। दा एयारबेसखौ डिस्ट्रय खालामबाय आरो दाखालिथ' लाहर माखासे बिदिनो POKफोरावथ' एटेक खालामगासिनो दंखायो, LOCआवथ' एटेक जागासिनो दंखायो। LOCआव पाकिस्ताना फायारिं खालामो, जोंनि इन्डियाना फायारिं खालामो आरो माखासे फेक निउसखौ पाकिस्ताननिफ्राय होनो नाजागासिनो दङ जे जोंनि इन्डियान आर्मिखौ बुथारनाय, एटेक खालामनानै थैना थानाय बेबायदि भिडिअफोरखौ गोसारहोगासिनो दङ। नाथाय बेफोर भिडिअखौ ओरैनो शेयार खालामलाबायनाङा, बे गासिबो नंखाय भिडिअ। बेफोरखौ AI जों बानायनाय भिडिअ। बेफोर भिडिअफोरखौ शेयार दा खालाम, बेबायदि गावनि गोसोखौ गिलिर दा खालाम। मैया नुदों आङो माखासे फेसबुकाव बे नंखाय भिडिअखौ शेयार खालामनाय, जोंनि इन्डियानि आर्मिफोरखौ एटेक खालामनानै साब्रै साबासो थैनाय बेबायदिखौ नुदोंमोन आङो। नाथाय बे नंखाय, बे AI जों मोननाय भिडिअसो। दा पाकिस्ताननि नूर खान एयारफर्सखौ सिलिंखार खालामखांनायनि उनाव मुरिद एयारबेस बेखौबो सिलिंखार खालामदों आरो बेनि उनाव दङ शरकत एयारबेस, बेखौबो एटेक खालामदों, बेबो सिलिंखार जादों। दा गंथाम आरो मा जाबावो बेखौ उनाव मिथिसिगोन आरो इन्डियाननि माखासे क्लियार खालामग्राफोरा क्लियार खालामखासिगोन बेखौ। बेनि बांसिनबो जानो हागौ आरो बबेयाव एटेक खालामदों बेखौबो खोन्थागोन। आरो मोनसे मिनिथाव, पाकिस्तानाथ' अपारेशननि नाम गैयामोन, जेरै जोंना भारतना अपारेशन सिन्दुर, बेजों उदखारिफोरनि केम्पखौ सिलिंखार खालामदोंमोन आरो माखासे उदखारिफोरखौ बुथारदोंमोन। दासिमबो उदखारि दं पाकिस्तानाव, दासिमबो केम्प दंबावो 3-4सो, बेफोरखौबो एटेक खालामजोबनांगोन। जोंनि भारतआ बेखौ थांखि लादों। दा बेनिखायनो दाबो जोबाखै जोंना अपारेशन सिन्दुरा। जेब्लासिम उदखारिखौ फोजोबा अब्लासिम अपारेशन सिन्दुरा जोबा। आरो बिनि उनाव मोनसे मिनिथाव बाथ्राया बेनो जाहैबाय, पाकिस्तानाबो गावसोरनि थाखाय मोनसे अपारेशन लन्च खालामबाय। बिनि मुङानो जाहैबाय बुनियान। पाकिस्ताननि अपारेशननि मुङा जाबाय बुनियान। दा बे अपारेशन खालामदों बिसोर इन्डियाखौ एटेक खालामनो थाखाय, अपारेशनखौ जागायबाय इन्डियाखौ एटेक खालामनो थाखाय। नाथाय बिसोरनिखौ मा बुंनो, मोनसेना मोनसेबो मिसाइलानो, मोनसेबो ड्रनानो इन्डियाखौ टारगेट खालामनो हायाखै, डेमेज खालामनो हायाखै। गोजौआवनो बेरदों आरो 400-500 बायदि ड्रन हरनायाव मोनसे मोननैबाबो मिस जाखागोन। दा बेफोरावनो माखासे जोखोम जादों जोंनि जम्मु एन्ड काश्मीराव आरो माखासे बाहागोफोराव जोखोम जानायखौ जों नुनो मोन्दों।
आरो बेयो जोंना भारतआ क्लियारखा जों जेबो लाखुमाया पाकिस्ताननि बायदि लाखुमाया चाइनिस बायदि जों लाखुमाया चाइनाना 30 जन थैदोंबाथाय 3 थैदोंना थगायो पाकिस्तानाबो बिदिनो डाइरेक्ट बेबायदि खोन्थाना होआबाथाय पाकिस्तानाबो 10 जन थैदोंबाथाय 1 थैदोंना थगायो दा बेफोरखौ जों उनाव मिथिलायगोन आरो पाकिस्ताना दासान्दि जोबोर गाज्रि हालोदाव गोलैना दङ बिसोरनाव रांबो गैला रुफाबो गैला बिसोरना आरो मा मानसिफोरखौ पाब्लिकखौ गावसिनि पाब्लिकखौ इन्डियाना जेरैबायदि जोंना खोन्थाजोबना पाब्लिकखौ पाकिस्ताननि पाब्लिकफोरा गावसोरनि आर्मि आरो गावसोरनि सरकारजों थगायजागासिनो दङ टुपि गानो जागासिनो दङ आरो माखासे पाब्लिकफोराबो मिथिजोब्बाय जोंनि जायगायाव मानो थाखाय बेबायदि मिसाइल बेरगासिनो दङ इन्डियायाव मानो हरनो हायाखै इन्डियाखौ एटेक खालाम होननानै मानसिफोरा लामायाव ओंखारदों नाथाय बिसोरनि सिस्टेम जायबा हाथियारफोर बेफोर खामानि गैया बोरै हानो बिदि बुंबानो जाया गावसोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावाखै जाख'नायाव खामानि मावदों बिसोर पाकिस्ताना नाथाय जोंना इन्डियाया सिगांनिफ्रायनो जेब्ला पार्लियामेन्टआव एटेक खालामदोंमोन पाकिस्ताना बिनि उननिफ्रायनो बेबायदि थासारिखौ जों लुबैदोंमोन आरो बेनि थाखायनो जोंना डिफेन्सआव गोबां कौटि थाखा रां गारनानै जोंनि डिफेन्सखौ स्ट्रं खालामदों बेनिखायनो जोंना दा जेजोंबो गियाखै जेरैखौबो नांगासिनो दङ दैजों नांथ'बावाखै आरो नै दैजों नांलागाबाथ' पाकिस्ताना गैला कराची पर्टनि जेरैबायदि नंखाय खौरां फैदोंमोन बेखौ रियेल खालामनांगौ आरो जेरैबायदि पाकिस्ताननि गेदेर गेदेर बिल्डिंफोर दङ बाराबा पाकिस्ताननि पार्लियामेन्टखौ एटेक खालामनांगौ जेरै बिसोर जोंनिखौ खालामदोंमोन जेरै बिसोर मुम्बाइनि ताज हटेलाव फैनानै खालामनाय माबायदि खालामदोंमोन पुलवामा एटेक 40 थैदोंमोन आरो दाख्लै पहेलगाम आरो बेनि सिगांबो अनेक दंबावो उरि एटेक दा बेफोरखौ लायोबाथाय पाकिस्तानखौनो सिलिंखार खालामजोबनांगौ आरो बलुचिस्तानखौ थाबैनो जोनोम होनांगौ बालुचिस्तान आर्मिफ्राथ' रंजागासिनो दङ गावसोरबो एटेक खालामगासिनो दं लोगोफोर अब्ला थाबैनो गोदान आपडेट फैबावगोन आरो मा आपडेट जायो मेजर आपडेटफोरखौ नोंथांमोननो खोन्थानाय जागोन आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय जाहाथे जों एसे हेल्प मोनो आरो नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामबानो जाबाय थाबैनो गोदान आपडेट लाबोगासिनो दङ गोजोन्थों एसेनोसै बाय बाय